Z ABCD reading. Oke. Gerak-gerak Pray. Hello friends, welcome back to my channel. Asa खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङै दङ. दिनै रबिबार आरो दिनै जों न'खराव मा खालामगोन बेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब, कमेन्ट खालामदो गाइस. दिनैनि भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जागोन. नोंथांमोना बिदिब्ला नायलांबायल' थादो. नों एसे दुंदोंमोनलायो नै दिनै रबिबारबो जाबाय. नङाबा सोलाबाना नै एसे बुस्थु फोरानदोंमोन नै सखि दाख्लै बायनायमोन बियो. फोरानबाय नै माथो बोथोरानो दाउखा बिदै बायदिसो जाफिनलायबाय माबोरै जानांगौलै आरो नै थसब बेखौ फोरानदोंमोन माने गोबाव जाबायमोन नालाय फोरानियाबो एसे रानथोंसै होननानै फोरानदोंमोन जारलासो माने बोथोर खुनु गेरेन्टि गैयालै दैज्लां बोथोराव जारलासो जाबाय ओमफ्राय नै फुरा जि जोमबो एसे एनै लामदोंमोन फिसालानि नै स्कुल ड्रेस गाबोननिफ्राय आरो दंलायोना स्कुला जारलासो जाबाय मा हालाबायखोलै थाइबें Sunday specialist. माजों जागोन जाखो अमाजों जानोसै खुमब्रा बायदि मोनजायो बिराद गोथाव मोनजायो नंगौ खुमब्रानिफ्राय साबसिन आरो आंनि थाखायबा आच्छा दिनै सानदे ना होमबाथ' लायनांसिगोन ना लायगोन अमा बेदर नै थाइबें हाखाबाय गाइसफोर दिनैनि ब्लगआ एकदम सुरु जाबाय नै एकदमबारे ओइ नोंथांमोन नै माबायदि दोननांखो आं नै नायदो बे बानलु जाहैबाय माने बोरमा दं नालाय एकदमबारे बारान्दायावनो दोनबाय आरो लाक्कि बेम्ब नै एकदम बिफां एल'भेरा बिदि दोननांबाय आरो नोंथांमोना नायदो नै ओरैबो दंबावो नै एकदमबारे गार्डेन बायदि दोनबायलां मा जायो एपर what B for C for D for E for F for G for H for I for J for K for L for M for N for O for P for फारौखौ मा होनो P for pigeon Q for queen गोरा होन गोरा R for S for no S for सानखौ मा होनो S for good sun T for दे T for दे गाबनो हामा लेखा फरायनायाव गाबनो हामा ना गुड बय ना ट्रिसानिसे गुड बय दे T for what yes tiger U for P for violin Q U P W for मा watch जाबाय X for yes Y for Z for no Z for जेब्राखौ मा होनो yes 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. Johnny Rams Johnny Papa eating sugar no Papa eating rice no Papa open your mouth ha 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 Gerak-gerak Pray we can't even in another Lizzie Johnny wants to play little Sarah what do you want Gerak-gerak Pray like a diamond in the sky. yes Johnny's Papa eating sugar no Papa
Coachingआ मोजां जानांगौ दा बाबा deh lihat baca deh lihat baca deh zilid deh guys lihat deh aku mau lihat deh ya aku mau lihat macam boleh kenan lihat kalau pensilan nang aja deh Yuku small letter lihat na baba capital letter se ya yu gede sih lihat na baba aku sih lihat deh yes sampai kita sampai nya karena ini kan deh moजां bukan naंगौ ना moजां bukan बोलो होनानै ओरै मोजां bukan नांगौ मोजां बुगारनानैसो लिरफिननांगौ P W A Y Z good read 10 moजां lihat apa deh tuh deh 3 lihat deh 3 moजां lihat 3 खौबो deh बिदि कालार होबाय थालाय नाङा दे 4 दे बिदि खननै बोनो मोना ना 4 लिरदो दे 4 लिरदो दे बिदि खनसेल' लिर मानो कालार फुनलायदों खनसेल' लिर बाबा दे बेबायदि लिर खनसेल' लिर थाब लिरखाङाना बिदिबा दे दे थाब लिर yes जाबाय 5 निबो लिरदो 6आ दे मोजां रोंखायो दे 7 लिरदो एफा खाथि दे जमा दे बेखौहाय लिरदो लिर दे 10 लिरदो 1 0 10 10 दाना 11 लिरदो 11 12 1 2 इखौ जानाव लिर 13 लिरदो दे जेबो नङा दे 13 दे लिरदो एसे गोजानाव लिर जाबायल' फाग लिरनांगौ ना दे बाहाय लिरदो दे उन्दुलायथारबायहाय दे लिरदो दे उन्दुनानैबाबो लिरजायो दे न'आवबा स्कुलावसो उन्दुनो मोना ना 13 1 3 13 लिरदो बो दे बानाङाब्रा नों रोंखायोना बाबा दे 14 दे बहाय लिरदो दे थाब लिरनांगौ फरिखायाव थाब लिरथारनांगौथ' बिराद बायो नायलाय गोसो गैयाबा नङाबा दसेनो लिरखाङो बियो दे 15 लिरदो दे 16 फाइभखौ फाइखनबाय माथो दे 16 1 6 दे 16 बानो मोनाथ' बाबा वाना बोरै वाना सिगाङावसो थायो गाव गोसो गैयाबाथाय बानो नागिरो दे 17 नङाबा हाखाथारो दे 18 1 8 खौ 18 होनो 19 दे 19 20 2 0 20 दे 2 0 20 yes फरायखांनानै सावगारि आखिलायबाय मा आखियो गावसो मिथिगौ माबा हाथायनो माबा माबि हेन टेन आखिलि बेयो डेन्जारसो एबा नों मा आखिदों नों मा आखिदों ओमफ्राय बे लेथ्रा बे आखाइ बे आथिं नंगौ हाब मा डेन्जार आखिखोलै नोंलाय मा बुस्थु बेलाय हाथाय ए माबा ओरैलाय थुनाय बाजार हाजार हिसाब करे सिगोनलै टिसान नोंहा दिनै
दे बा मोजां था दलद था खानाय सिनजाखांनानै साइकेलाव दसे सालायनोसै नै आसोला दसे उनाव थुखैनोसै आसोलखौ होबाय नै सालायनाया नै थिथार आसोला आसोला नै लायखो साहा फुदुंदों एसे सा खामानि मावनानै मेंबायना आच्छा आच्छा सिगां एसे साहा मोनलोंबा गोजोनो आरो आच्छा ओंखायनो साहा फुदुंबाय र' बाबा र' मा जाखोब्रा नोंलाय Blanket. ब्लेक केक ए जासुलाया रुबार नालाय दिनै न'आव थानो मोन्दों आसोला फुरथिथार नै दे जादो गाइस नै नोमबाजैया साहा फुदुंनानै लाबोलायबाय माने मेंबाय नालाय बाजार थाजारावबो थांबाय ओंखाम जानायाबो एसे दिरि जागोन अमा बेदरजों थाइबें संनांगौ गाइसफोर ओमफ्राय खाबा नायदो नै टेम्परारि कापाव लोंसैलै कफि कापाव बेसेबां सुबाय थानो नोमबाजैखौलाय गैला बारखायसो नै नोंथांमोन बिदि थानानै मोनलोंदोंलै न'आव नङाबा बिदि गैया टाइम गैया नि बाजारखौ नोंथांमोना नायदो नै बेखिनियानो आरो बांद्राय बुरजा लाबोनाय जायासै माने सानफ्रामबो थांबाय थानाय जाखायो नालाय बाजाराव बेखिनिखौनो लाबोबाय आरो मोनसे दङ नै बेसो आसोला आंना आसलथे बेखौ मोनबाथाय जेबो नाङाबा मोनाबाबो जायोलै एकदम स्पेसियेल आरो बियो देसिबावसो दिनैनिया फाग्लासो 200 थाखा आधा केजियाव आसोलखौ बिमाया थुखैबाय नै खानाय सिनखांबाय नालाय सेम्पु होबाय नै खानाया गैलाना दिनै सिनबाय लोब्बाय आसोला नै आसोला नै इन्टारेस्टार बिदि मोनखो मोजां मोनबाय हो दे दुगैदो मोजां दुगैदो खर'आ लोबदो बाबा मोदोम जिनिरफ्रा फुना होदो लानै फ्रेस जाबाय गारबाय बिमाया संनाय खावनानै बेस्थ'लै नै होनोसै आं आसोलखौ देलायहोनाया नै किसानखौ फैदो खनसे फैदो बाबा दे क्रिम फोनसै दे क्रिम फोनांगौलै फ्रेस जाबायना नोङो दायो अबाव थांगोन आं सरा थांगोन कुलिसानि स्कुला दिनै बन्द'सोना सानदे थांदिमादे सानदेसोना दिनै बन्द'सोना बा दिनै नोंना लोगोआ सोरमोनलाय लोगोआ टिसान नोंनि नामा टिसारा लोगोआ सोर नोंनि फ्रेन्डआ सोर फ्रेन्डआ जोंनालाय माबारा फ्रेन्डआ फाइगरास ओमफ्राय फोजोंसार आंबो टिसान फोजोंसार फाइगरास बि बास गुड jadi खर'आव एसे फोनसैब्रा एक्टर बादि जाबायना नोङो एक्टर फिसा जाबाय हो नों गुड ना बेड गुड बय आच्छा आइनि बय इउ आर ए बय ओमफ्राय माया गाल ओमफ्राय आंनि बय नोंबो बय आंबो बय माया गाल आसोला एकदम फ्रेस मोनखाबाय नै दुगैनानै आसोला टिभि नायबाय नै एबार टिभि आसोला नै कार्टुन नायबाय आसोला कार्टुन दाबो मोनहां बेलाय मा बियो पटल आलु तिता केरेला सामब्राम होनानै भाजि आरो ना हाथुरा मोनथ'वाखै दाबो मोनजासिगोन उखैनानै सेस जाजोब्बाय उदैया लावला लावथा मोनजासिगोनलै गाइसफोर नै आसोला होबाय नै जानाया नै आसोला नै लगायना होनांगौलै बेनो आसोलनो नै नायदो लकेल माने दिसि अमाजों माने थाइबें आरो नै दिनै बहुद गोबावनि उनाव गाइसफोर थ' गाइस दिनै भिडिअआ बेखिनियानोसै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलाव बेफोरबायदिनो भिडिअ गोदान नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन गेजेर थ' बाय गाइस